बेनो मोजांसो बेखौनो लादो बेलेग आरो बांद्रायबावसो बेनिफ्राय नैबेखौ लागोन गंनै साइसनि ओमफ्राय बेखौलाय खैथा लागोन बेखौ गंनै लानोसैब्रा मिथिबाय 30 सेकेन्ड जाबाय जागोन मुभ जादों मानसिया चलेगा ओइथिं फै चलेगा फै बिथिं ओइथिं फै गोलोमदै सोबाना मोनामो मानसिया थाब मोनामो फाखा खंफोरा बेलेगखौ लानायनो गोदोसो लायोमोन सागिला दायो लागाजा फिनायनि कफि बायनोसै हा बिदिनो होनना बुंदो बायनोसै लांनांसिगोन दा देद्रायबाय हा फिसा खालामनो लांनांसिगोन बिदिनो होन निसास जागोन बियो फैसाखिनि जायगाबो गैया नांगौबा जिमावनो हाय बोराय बुरै उल्था खारो नामा नोंनिया न'आव थानायनि हा Apilai cotton. Dakhali ni shirt kharki kono poson jayakhै आं सोमलाला मोनसिगोन एसां गोसोम नुयो बेलेग कालार नाङा गाना इखो बेलेग कालार ला ओइथिं निलाफोरखौ लादो स्पर्ट्स बाबो हा बेबो जाया टि-शार्टफोरखौनो Yanar,